जोंना दिनै ड्रयिं कम्पिटिसन खालामनो नागिरदों चेलेन्ज आरोखि ना ओमफ्रायहाय माने नै दंजोबो गथ'फोर दङ ओमफ्राय माने 10टा ड्रयिं खालामगोन ओमफ्राय नै जोंना मास्टारा बे जागोन आरोखि बै मानसिखौ नुवाखै ओमफ्राय बे जागोन फार्स्ट प्राइज बेयो सेकेन्ड प्राइज ओमफ्राय बिबारा ओरैनो लाथ'नायल' आरोखि ओमफ्राय प्राइजआ दंबावो सुङा पापर सुङाफाफोरखौ मोनथारगोन मोनजागोन आरो बयबो ओमफ्राय मा होनबावनांगौ दंमोनथाय ओमफ्राय नै केमेरामेनाव दङ सासे फंबाय दंखायो ओमफ्राय बैहा माबागोन ओमफ्राय जों खालामजोबगोन आरोखि आं 50 मार्क्सनि ओमफ्राय 50 मार्क्सआव जाय नाम्बार बांसिन मोनो बेयो देरहाबाय ओमफ्राय ड्रयिंआ 10टा थागोन ओमफ्राय टाइमा बेसे होनदों 20 मिनिट ओमफ्राय होमबाथ' मोनसे ड्रयिंआव 2 मिनिट जाहैबाय ना औ नै बिसोरो मोनसेयाव 5 मार्क्स मोनसेयाव 5 हेलो गाइस जोंनि चेनेल नोंसोरो बरायबाय दिनै जोङो ड्रयिं कम्पिटिसन खालामदों आरो फार्स्ट प्राइज नामा बेयो फार्स्ट प्राइजआव सुङा पापर हेलो लोगोफोर सेकेन्डआ जों दिनै बेयाव ड्रयिं कम्पिटिसन चेलेन्ज खालामनो नागिरदों बेयाव जों माने रावबो माने बिदि ड्रयिं खालामनायाव रावबो माने एक्सपार्ट गैया ओमफ्राय साफा सानै बे उन्दैफ्रा एसे मोजां ड्रयिं खालामनो रोङोमोन खोमा ओमफ्राय खिन्थु माने बिसोरबो बिदि टाइमा माबानानै सर्ट नालाय 2 मिनिट बिदि आरो एफा थाब थाबाव बिदि रावबोथ' मोजांबो खालामनो रोंखाया ओमफ्राय बांसिनानो माने गोरोंबोथ' गैखाथारा आरो रावबो बिदि ओमफ्राय आं जेबो रोंखाया ओरैनो जानला मोनला साखिखायो ओमफ्राय आंनि माने बांसिन लोगोफ्रा मिथिजोबखागोन आरो कि आं माबायदि ड्रयिं खालामो बिसोरो मिथिजोबखायो आरो आं जेबो रोंखाया होननानै ओमफ्राय नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो बेयाव खालि माने ओरैनो इन्ट्रेस्टनि थाखाय खालामदों आरोना जों ड्रयिंखौ बिदि मा खालामनानै थानो बिदि जाबाय नालाय ओंखायनो ड्रयिं चेलेन्ज खालामसै दे दिनै होननानैहाय खालामदों आरो जोङो ओरैनो इन्ट्रेस्टनि थाखाय आरो Nine number mango. 7 नाम्बारा मामोन हाउस 9 number-आव no. 9 number-आव mango सो. Mango. So 1, 2, 3, 4, 5, 6. Soi minute थांबाय. दासो 6 माने 14 दंबावो 14 minutes left 14 minutes left आं गुरा जानसो लुबैदों ना Aura-도 잘라밀려 जायो. 이거 왜 더블 잡다? 괜찮아. 하다 나야는 구나. खोमनो दङ 오 많이. Aku nervous जायो. Saya Hadu. Ya. nggak baca hapus ini dengan ya. 안는 하는 거 너 봐라 이거 봐 태나는 싸우자 뭐냐 자가 사오면 어때 사래야 10 minutes बारा जोबखोलै लाइफैयोबा मोजांमोन लाइफायोबा Mas, 7 minutes dong Ayo dapat 7 minutes. Wah, baru 2 minutes deh boleh. Silalah. Dah 3:25 sampai 3:33 yang sebut. 3:33. Ya, masih cek kalau kan juga. Suatu jangan jangan gue jaga. Coba sini kalam dah. Ada sini ya. Mana mau sini kalam dah?
파스타
बेना मोजां नङाबाबो आंनासो बांसिन मोनो ओमफ्राय नैबेयो सोरबादा बे मिर्जानि मामोनलाय मिर्जा बे लाभ हाउस बे लाभ हाउस बेहाय दरजा दङ बेहाय दरजा दङ बे दरजा दं माने दे बानाय मन्दिरा नार्जारि फाइसा बेथ' जाहैबाय दुर्गा सेकेन्ड प्राइजआव दानिया सानै उथ्रिनो हादों बेनो जाबाय हेलिना मुसाहारि सेक्टर मुसाहारि सानै मानि जोंनि हेलि अजा मानि जोंनि हेलि अजा मोननो हादों थार्ड प्राइज मिर्जा लाभनि न' बिबारानो जादों साम'सो जादों संख'सो जादों बिनि थाखाय देखायनांगोन ना सुङा माबाया साम'आ लाभनि न'मोन मिर्जानि लाभनि न' आखिदोंमोन मिर्जाया बिनि थाखाय सुङा पापर मोननो हादों खुसिया बिबार आखिदोंमोन नै 0 मोननो हादों बिनि थाखाय थार्ड प्राइज मोनदों सुङा पापर